दिनै नोंथांमोना नैबे बेलासि समावहाय मोनसे जयैनो हाबाफारिखौ खुंदों बेवहाय मा हारिनि सोद्रोमाफोरा दिनै जौगाहोफैदों? दिनै जोंनि दतमा मण्डल भारतीय जनता पार्टियाव गोबां जोंनि ओनसोलाव थानाय हारि माहारिफोरनिफ्राय जयनिं लाफैदों। दा बेहाय बर', राजबंशी, बाङालि आरो आदिबासि बिसोरनिफ्राय जयनिंखौ लाफैदों। बबे गामिनिफ्राय? दहाय फुंनि जोंनि बेहाय समस्तिनि थानाय बै दुम्ब्रुगुरि बिसिडिसि ओनसोलनि बाहाय दरथाम गामिनिफ्राय गासै 100निबो बारा आरो बे दतमा बाजार लङादुवारनिफ्रायबो बेहायबो 90 जनसो मानसि जयनिं जादों आरो बेहाय राजबंशी 70 जनसो जयनिं जादों दिनै बे मावख'आवनो। आरो नै दा मोनाबिलि समाव आदिबासि जोंनि बैनिफ्राय 60 जनसो जयनिं जादों। फैबाय थानाय फिथाइखौ माबायदि आसा खालामदों रायजो राजानिफ्राय? फैबाय थानाय माबायाव जों जेरैबायदि दा रायजो राजानि मुडखौ नुदों, रायजो राजानि हेफाजाबखौ जेरैबायदि जों मोनदांदों, जोंनि देरहानांगौआ एकदम जोबोद गोजोनथाव रोखोमनि जागोन आरो फैगासिनो दङ। जों যোগাযোগ লাভাই থানায়ানে গোবাং দं। আমি দোতমার থেকে আসছি। আমি এই জায়গায় এসে খুব ভালো অনুভব হলো আমার। আমি মনোরঞ্জন ব্রহ্মর জন্য এখানে আসছি। হয় আমি মনোরঞ্জন স্যারক জয়যুক্ত কৰিবলৈ আহিছোঁ, যাতে ভাল হয়। সবাই আমার বাইদেউগুলা সবাই আছে, যাতে পদ্ম ফুলত ভোট দি আমি জয়যুক্ত কৰিব পাৰোঁ, এই কাৰণে আমি আহিছোঁ। স্বপ্না বর্মন, গাঁও বসিজরায় পড়ে আমার। आंनि मुङा बिनन मुसाहारि, थुरिबारि। आङो बिजेपि दलाव जयेन जाफैनाया ओरैबायदि आंनि गोसो जेबायदि साननानै आङो जयेन जाफैदों। थारमाने बिजेपि दलआ दानि बे समाव जेबायदि खामानि मावदों जोबोद बाख्नायथाव आरो रायजोफोरजों बजबजाथावथाव मानिजाथावथाव खामानि मावदों। गुबुन गुबुन जायगाफ्राव रायजोफोरनि जे गोनां गोनां खामानि, आबादनि बिथिङानो जा, जिखि जाया गासिबो बिथिङाव गनायजाथाव आरो मानिजाथाव। बिटिसि बिसायख'थियावबो जोंहा दतमा समस्ति हिसाबै जे जोंनि मानगोनां मनरन्जन ब्रह्म सारा देरहागोना साभाबिकखा आरो बेयो एकदम 100% बेयो जोंहा देरहालांगोन। आरो जेब्ला देरहालांगोन सारा बे समावबो दासिम जेरैबायदि मावदों बेनिफ्राय गोख्रोंसिनै आरो रायजो राजाखौ बजबनो हानाय बा रायजो राजाखौ खुसि खालामनो हानाय गोबां खामानि मावलांगोन। बेनि थाखायनो जोङो देरहाहोथारनांगौ आरो देरहाखागोना बे निश्चित। आरो बे हिसाबैनो आं दिनै बेहाय गोसो खुसियै जयेन लाफैदों। मेरा नाम अभिजीत किस्कू है और मैं डॉक्टर बुस्ती ओंठाईवारी से हूँ। और आज हम लोग यहाँ पे मनोरंजन सर हम लोगों को बुलाया है, तो हम लोग यहाँ पे आके बहुत अच्छा लग रहा है। और ये हम लोगों का जो इशू होता है वो जो क्लब का और जो कुछ भी है वो हम लोगों को मतलब फेवर में बोला है। और जो इशू है वो जो मतलब जो हम लोग का जो प्रॉब्लम है उन सब को थोड़ा सॉल्व करने के लिए वो बोला है। और मैं आज यहाँ पे आके बहुत खुश हूँ। जो हम लोग का वो जो प्रॉब्लम है वो सब कुछ वो सुना है वो सर ने। और मैं सर से मतलब यही आस रखता हूँ कि वो हम लोग का जो है वो प्रॉब्लम वगैरह वो जब हम लोग को वो सुने और हम सब उसको सपोर्ट करने का पूरी कोशिश करेंगे इस इलेक्शन में। कितने मेंबर है? हम लोग अराउंड 35 to 40। आंनि मुङा रन्जित ब्रह्म, गामिया सोनाबथिङाइगाव। मानि थाखाय बिजेपि दलाव जगोन जादों? बिजेपि दलाव जों जगोन जानायनि आसल खारना जाहैबाय, जों आगोलाव जोङो बिपिएफ दलावनो दिनैसिम माने 15 बोसोर हाग्रामाया सालायबोनायाव जों जेराव गभर्नमेन्टआव जोङो थाङाखैमोन। बे जोंना जोंनि बे दा मनरन्जन सारा बेबो बिपिएफनि बै समाव बेबो थाफादोंमोन हाग्रामाजों। बे समावबाबो जों दंमोन, नाथाय बेनि अनसुंथाइखौ जोंनो होजोबखायोमोन आगोलावबो। ओमफ्राय दा
बेबायदि मानसिया जोंनाव BPF-आव मा बिदि अनसुंथाइ होग्रा गैखाया बिदि आंनि गोसोआव सानबाय दिनैसिम आङो जेरावबो थांफेरखागोन दस्रा पार्टियावबो बिनि थाखाय आङो रावनिबो मा मोनाबाबो आंनि गोसोआव गाबखांनाय फैबाय थागोन आं बोरैहाय माने बेयाव जइन जायो माने बिदि सिन्था खालामनानै दिनै जोंनिनो गामिनि माखासे मानसिफ्रा जयै फैनायलाय बेवहाय आंबो आंनि गोसोखौ बिराद माबा लानानै दिनैनि बे जयनिं बे जोंनि बे केन्डिडेट दतमा समस्ति केन्डिडेट जोंनि मानगोनां मनरन्जन ब्रह्मनिजों आंबो बे BJP दलाव हाबैसै साननानै आंबो बे जोंनि बे गामि थेङायाव गामिनि रायजो राजाजों फैनानै आंबो बे जइनखौ जाफैनाय जादों साबेसे जौगानाय जोंनाव गासै दा 22 जन ना 22 जन फैनाय जादों 22টা न'खरनि फैनाय जादों এটা ভাল ঘোষণা বঙাইগাঁও মেডিটেক এলাইট হেলথ ইনষ্টিটিউটৰ 2025 আৰু 26 বছৰৰ DMLT লেবৰেটৰী টেকনিচিয়ান এক্স-ৰে এণ্ড ইমেজিং টেকনিচিয়ান ECG টেকনিচিয়ান ফাৰ্মাচী এছিষ্টেণ্ট ডেণ্টেল হাইজিনিষ্ট ইমাৰ্জেন্সি টেকনিচিয়ান আৰু নাৰ্ছিং কেয়াৰ এছিষ্টেণ্ট কোৰ্ছৰ নাম ভৰ্তি কৰাটো এতিয়া চলি আছে নাম ভৰ্তি কৰাৰ বিষয়ৰ বাবে জানিবলৈ ব্যক্তিসকলে 9395558676 নম্বৰত যোগাযোগ কৰিব পাৰিব मोनसे गोजोनथाव फोसावथाय बङाइगाव मेडिटेक एलाइट हेल्थ इन्स्टिट्यूटआव इंराजि बोसोर 2025-26 मायथाइनि थाखाय DMLT लेबोरेटरी टेक्निशियन एक्स-रे एंड इमेजिंग टेक्निशियन ECG टेक्निशियन फार्मासी एसिस्टेंट डेंटल हाइजिनिस्ट इमार्जेंसी टेक्निशियन आरो नार्सिं केयर एसिस्टेंट कोर्सनि मुं थिसननाया सोलिगासिनो दङ मुं थिसननायनि सोमोन्दै सुलाद लानो थाखाय 9395558676 नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन